खुलुमबाय गिबियावनो आंनि अननाय जासिहरबाय जोंहा आब' मिटिनि पार्टि दोङो सोर सोर थांगोन देलाय कमेन्टआव खोन्थादो आब' मिटिनि पार्टि खैराबारियाव माने अमाया खैथा मिथिया ओरैनो लोगोफोरखौ जाहोगोन माने रायजोफ्रा बोराबबाय थायो रागाबो जोंबो थायो लोगोफोरखौ मानो जाहोआखै होननानै रायजोफ्रानो बोराबो रागा जोङो बेनिखायसो आब' मिटिया रायजोफोरखौ जाहोसिगोन जोंफोरखौबो जाहोसिगोन आंबोथ' थांखागोन आंबो मोजां मोनबाय जाहा बे आरो बे जाबाय गुमै गोदान ना गुमै गोदाननि थाखाय पार्टियाव हांसै दायो आङो थकायाव नुदों आरो थकायाव दे जाय नोंथांमोना सोर सोर थांगोन देलाय अननानै कमेन्टआव खोन्था पार्टि आब' मिटिनि पार्टि दङ पार्टि ओंखाम जाहोनाय लोगोफोरखौ जाहोगोन ना गामिफोरावबो जाहोगोन बे हाबा जानाया दिल्लीयावसो जादों जोंनि बे आसामाव हाबा जायाखै बेयो बाबु बेलेग जायगायाव मानो जाहैनांगौ बर'नि जायगायावसो जानांगौ हाबाया बेनिखायसो बे पाहाराव हाबा जानाया मोजां जायाखै बेनिखायसो जोंनि बर'फ्रा रागा जोङोना मानो बेलेग जायगायाव मानो बेलेग जायगायाव हाबा जाखो होननानै जोंनि बर'फ्रा रागा जोंदों बेनिखायसो लोगोफोरखौ पार्टि जाहोसिगोन आरो जेनेब्ला नंगौ बेनिखायसो आंबो थांगोन दायो आंबो जोबोद गोजोननाय मोनदों थेंक इउ स' माच आब' दानिया फैदो सेकेन्ड नाम्बाराव दानसोरां बसुमतारी बेदर संनाय जोबोद गोथाव संदों आरो जेनेबा बेदरखौ नायदो बेदरखौ जोबजासिन नाय दानसोरां बसुमतारिया दाउगां फुदोंनो देवबार खालि बेदर जागोन रोंगोन नै बिहाव हायगोन आंनि हिनजावनि बिमा बिफा हायगोन आंनि हिनजावनि होद नंगौना नङाब्रा ओइला मब्लानिफ्राय हाबा जाखो नोङो माबोरै हिनजाव जाखो आं गोसो थोनायनि नोंनि गोदोसोनायनि बिमा बिफा गावनि गोदोसोनायनि बिमा बिफा बेखौ जाहोगोन दाउ बेदर माबायदि दाउला खासि जाखोना दाउला खासिया दासो जादोंना बनायनाया जोंखौ जाहोगोन बेयो बेदर नै आं संनाय नोंथाङा दानसोरां बसुमतारिया संनाय नै जोबोद गोथाव हिनजाव लायाखैबाबो हाबा जायाबाबो मावनो हायो गोरों जानांगौ मावनायाबो गोरों जानांगौ नै हिनजाव लाला हिनजाव लाबा खस्थ' मोनो टेस्टि जासिगोन जाबायानो हालाय मोनसे जानाय नायनाय संख्रि नांगोन नाङाखै मोनसे संख्रि नांगोन नाङाखै आरो जेनेबा नायनोसै आरो इदि जानांगौ नै इदि जानांगौ इदि जानांगौ नै नोंबो जानायदो लाजियो ओइ मानसिया मानो लाजियो बेयो मानो लाजियो आं लाजिसोयोलै लाजिखायो आं ओंखामखौ खस्थ'नो बेनिखायसो जानो हाया लाजिनानै जायाखै गरसे जानाय नायलाय जाया मानो लाजियो दा अमानिबो जाग्राबो संनोबो मावनो हायो नै मावदो हिनजावबो गैया हिनजावबो लायाखै नै गावनि हारसिंनो न'खराव मावदों ओंखामबो संबावो बेदरबो संबावो अनेक बायदिसिना मावबावो बेबो मोनथिगोन खोनाखै बेबो मोनथिगोन अमानिबो संदों मोनथिगोन जाबाय हायो जोङो नै दै गुसु दोङो जुमाय बेयो जुमाय दै गुसु दोङो लाबो दै गुसु जुमाय गुसु दोङो जोङो जुमाय लोंदों जुमाय गुसु दोङो लानो बालाय बेखौल' लादो बेखौबो
थाङा नै आरो दाउ बेदर सेरबावगोन नै सेरगोनलाय ओरैनो फेन्दा ललिपप मेजेम नै दाउ बेदरा नै नै सेरबायलाय दाउ बेदर मा मा होखो बेयाव मा होखो पियास होबाय ओमफ्राय माबा रुसुन होबाय आरो ओमफ्राय होबाय फानलु मस्ला मस्लि आरो मा होखो बेदर